दा गलाघाट जिल्लानि बेन्दोआव थानाय धनस्रि साब डिभिजननि जा साउथ गलाघाट CDPOनि आन्दाराव बेयाव दिनै मध्यमपुर जायगायाव दिनै नेशनेल निउट्रिसन मिशननि मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारियाव गाहायै जा जोङो बर' जा हादरारि गाहाम आदार दा मावथांखि बे मावथांखियाव बे ओनसोलनि बा बे जोंनि गलाघाटनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बे अंगनबादि वार्कारफोरा बे बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि दैदेननायाव बेहाय जोंहा उन्दै गथ'खौ बा बिमा गर्भबती जानाय बिमाया मा जाबा गावनि माने देहायाव बेरामनिफ्राय जानगारना थानो हायो बा बेमार होखारनो हायो बिदि गोबां बिदिन्थि लानानै बिथांमोना बेहाय जानाय आदार मुवा दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लादों। बे बाहागो लानानै गोजोननाय मोनदों बेखायनो जे बे जोंनि ओनसोलाव जोंनि आइ आफामोना बा जोंनि बिब' बिनानाव गाहायै जोंनि बिमा बे समाजा बिथांमोननि जा बे हाबाफारिजों गोबां मोनसे सोलोंना खाबु मोनगोन होननानै आं आसा थिदों। मानोना मा जाग्रा मुवानिफ्राय जोंनि देहायाव मा एनार्जि मोननो हायो बेमार फाहामनो हानाय मा जों गुन मोननो हायो एबा जोंनि मेन्टेल जोंनि माबानि थाखाय बिकास जानो थाखाय बा जोंहा सावस्रिखौ जोङो मोजाङै लाखिनो थाखाय जोङो मा मुवाखौ जाबा जोंहा मोजां गावनि सावस्रिखौ लाखिनो हायो बेनि थाखाय गोबां बेयाव फैनानै जा आलासि बिथांमोना बिबुंथि लाखिदों। बेहाय जोंनि धनस्रि साब डिभिजननि माननीय सिभिल SDO निनसेंफा बरुवा बिथाङा फैदों। बर्डार मेजिस्ट्रेट प्रान्जिल गगৈ बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो लाफैनानै जोंहा बिमा समाजखौ बुजायफैदों जे जोंनि बिमा गोर्बोबती जानाय अबस्थानिफ्राय गथ'फोरखौ माबोरै खांनांगौ एबा जे फरायनायनिफ्राय लानानै साखोन थानायनि अबस्थानिफ्राय बोरैहाय बिथांमोनखौ जोङो लाखिनांगौ बेफोर गोबां बिथांमोना बिबुंथि लाखिदों आरो आंबो बे ओनसोलनि सासे समाज सिबियारि हिसाबै बा लिरगिरि हिसाबै बाहागो लानानै आंबो गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि बे जा बे हाबाफारिखौ जोङो बेयाव लानो थाखाय जों साबायखर बावदों। दिनै जोङो बहुद किसिमनि माने फिथा बायदिसिना आरो ओंख्रि बेफोरबायदि संनानै लाबोदों बहुद रेसिपिस जोंनि माखौनो बर'नि ओंख्रि अनलाजों दाउ आरो सबायजों ना आरो अमा बेदर सावनाय आरो मा होनो बहुद किसिमनि माने संनानै लाबोदों। मा होनो आरो फिथा बर'नि फिथा ट्रेडिसनेल बेखौ आरो मनुप्रिया फिथा आरो मनुप्रिनि जिथु ओंख्रि खायद माने बेफोरखौ जों संनानै लाबोजोबदों आरो मैगं थाइगं गोथां बादायलायनायबो दङ नोंथांमोना सानो नामा देरहागोन होननानै? जोंथ' दा बेफोरखौथ' दा बायदेवा जोंना फैथ'यि हिसाबै